लाइथांजाक 19 नवेम्बर पतिशरी मोरासिं कामिनी सिमी मोरासिं हदा हुकुमत तेर नाये नगो किफिल प्रो उदयपुरनि बागमाओ सामुसित्रा तांनाय रकबाय एलानि साकी जमातिया रमफ्रे जांमानो तियै जास्ति सानलायै चा सालो दलाय हांखरनि हकुतैसाओ टीसीबी टीवाईए टीबीबी टीएसपी ओ पातिमुंनो सेलेंगै गासेलोको हिम्बो तखलायका जों लं ट्रेबेलि हाकुतैसा जों जारा नगनि नाखलायका लामबातो खादुलाय जों हेमलायका तामो हेमबा चिनि इ त्रिपुरा हागो बिरक चेरक तंनानि तंमालिया तंगिसाखारि मालिया याक्सि आगारा थानानि बसिनि केबेंखा अबने बागै जों खादुखौ लागो थानाय 19 नवेम्बर शान्तिर बाजार पतिशरीओ कायसा मोरासिं हदानि कायसा बंनि हदानि एकटा तेरंखा मेला अंखा ओ मेलागो मेला पाययोगय बरक किसा प्रोग्राम खायका बा ऑर्केस्ट्रा खायका ओ प्रोग्राम खायमनि परे जिनि तिप्रासा बिहिगबै बासाय लगो किफिलमानि उदयपुर तेपानिया पार्क करियो बरक आलायदा दफारक बौनो कासगय बौनो बासायनो साबल बाय बुगय सिकालाय बोरि न लगे तिलांगै थांगै बलंग तिलांगै थांगै बक 5 जन बबतेखे रेबखायै और पाखे बुखा रड बुगय तगय थिकाना हिजे बक याकारि थांगो अबाहाय सिनि त्रिपुरा राज्य दायो चले तंगो सिनि तिप्रासानि उपरा बतेखे जों चले तंगो काजे जों अबनो सिनुंगो जों अबनि बागै रायदा काराग्रामै बंनो जों फासि रनो जों अर्डार बि दंगो जों भारतनि राष्ट्रपति खुद 2019 सालनि भारतनि राष्ट्रपति खुद अवाहाय बिरक चेरंनि ऊपर जे बलात्कार खायमानि विषय ब घोषणा रजाक अवाहाय जरा बलात्कार खायनाय तंगाके बनो फासि रनानि अंथं अवाहाय अर्डार रजाक अब अर्डार दंगो एबनि परेबो 2012 साल डिसेम्बर मासेओ निर्भया कांड हिना कायसा खाना जे गैंगरेप ओ गैंगरेप देबो अबाहाय 4 जन बरगबातेके रेप खायय बोरिमा कायसाना बतेके बुथालका एर परेबर्तीओ बंनो फासि रखा बक 2000 डिसेम्बर 2012 तारिख अबाहाय घटना 2000 জানুয়ারি মাসের ফেব্রুয়ারি মাসে 1 তারিখ 2013 তারিখ দেয় বংনো ফাঁসি রনানি অদরখ বখাই তমা অক্ষয় ঠাকুর पवन गुप्ता दिनेश शर्मा मुकेश सिन्हा आबाहाय बरनो फासि अर्डार रजाक जों सारा त्रिपुरा राज्य देबो जों त्रिपुरा सरक जों अबनो काराखै जों माजरा बेरना नांनाय बंनो जेखायपुं जों फासि रना नांनाय अबाहाय जों तिनि जेना रायदारावनो एवं त्रिपुरा